Hello. Jinja pasta lagi mbak abuko. Baju semua nak kalau Nongale nong kasi beauty plus exercise. The sun is shining in the hot fish. Mana keberani kubun mence video ani video ko moजां मोनोबा जोबजासे नायलांदो लोगोफोर जों दा थांनो नागिरदों बल खेला नायनो अन्थाइबारियाव स' लोगोफोरनिसिमबो नायलांबाय थादो Hello. Jinja pasta lagi mbak abuko. Baju semua nak kalau Nongale nong kasi beauty plus exercise. Itu lagi Mana Monisha Narzari na ओमफ्राय बिदिनो गावजों गाव सापर्ट खालामलांबाय था ना हानायमानिखौ मोजां कन्टेन्ट लाबोनानै नोंथांमोनखौ गोजोन होनो नाजागोन आरो दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों ओमफ्राय बिराद मोजां मोनदों आरो जोङो फुटबल टुर्नामेन्टआव दंफैयो दा मार्टियारनि जाब्रांनि फुटबल टुर्नामेन्टनि दिनै ओपनिं सेरेमनि बेनिफ्राय बिसोरबो फैदोंमोन बेयाव लोगो मोनबाय Mosaग्रा हानजा इस्लाकाटा जोहोलावसा हारिमु आफाद फरि बसुम सिस्टेम जाखिले नासिना The sun is shining in the hot fish. खेबदो ओमफ्राय भिडिअ फरायनांगौ ओरै जोंना दा नै गल्डान नांगौ राइट्सआ गल्डान रेडि जाबाय जोंना आइथाफ्राबो जिराय जाबाय नै मोजां जादों जिरायदो हायाव नों हायाव जिरायदो दे जिरायलाय नै दारिया जोंनि हारिमु आयदानि